सोरथो फैदोंब्रा? नै आं हासुनोसो फैदों गय बारियाव, दसे नेथ' थांगासिनो। ए माथो गेन्द्रिसो हा, आजि फैया कालि फैया, दिनैलाय मानो गुरब्ला नुजाफैलायखो? ना आंनियाव खारसननो फैदोंब्रा गेन्द्रि नोंलाय? मानोबा खारसनफैगोन आं नोंनियाव? अ साइसनो साइस गैया फाइस गैया, हाथाय फेरखांखांनो, आरो साख्रिथ' गैखाया, खामानि मावनाय दांनायफ्रावबो जेबो गैखाया। नों बायदि सेंग्राजों खारसनस्लायस्लाय सोरबा भिखारिजों खारसननायानो मोजां। ओइ गेन्द्रि, मा सानदों नोंलाय? जेबो सानाखै आं। ओमफ्राय फैनायनि जाहोना मामोन, मा खोथा? मामोन माने, आं नोंनियाव माबा मोनसेसो सोंनो फैदोंमोन। हा, मा माबा मोनसे? मोननै मोनथामखौनो सोंनो हागोनब्रा, बुंदोल' नोङो मा सोंनो फैदोंमोन आंनाव। माबालै बुन्दा, नों आंनि आपेल कोम्पानिनि आन्दारपेन्टखौ माब्लाबा जोंहानिथिं दाउ गावनो थांनायाव बारिफोरनिफ्राय लाफ्लांबायदों नामा, बेखौनो सोंनो फैदोंमोन आं। आङो दुगैनानै जोंहानि बारिनि दान्दायाव लामनानै दोनदोंमोन, बेयावनो साला बे आंनि आपेल कोम्पानिनि आन्दारपेन्टआ गोमानानै थादों। बेखायनो आङो नोंखौ जोंहानि बारिथिं माब्लाबा थांबाय बायनायाव लाना फैफ्लांदो नामा होननानै सोंनो फैदोंमोन आरो दिनै। आइया, बे गेन्द्रियालाय बोरै मिथिखो आं बिनि आन्दारपेन्ट खावनायखौलाय? ना साला फाग्ला दाउलायासो सिरि सिरि खोन्थाबायना होदों नामालै आंखौ खावना लांदों होननानै? ओइ बुन्दा, मा सानबाय थादों नोंलाय? जेबो सानाखै आं, जेबो सानाखै। माबा दिनै आमथिनि मा मा फिथाइ जागोन बेखौसो आङो सानगासिनो दङ। दायो बाजाराव थांनांगौ दंना ओंखायनो। ओमफ्राय नोङो आं दुगैखांनानै लामना दोननाय आपेल कोम्पानिनि आन्दारपेन्टखौ लाबोदोंना लाबाखै? मा खोथा सोंनाय जाखो बेलाय? है गेन्द्रि, आंलाय नोंनि आन्दारपेन्टखौलाय आंनोलाय मानो नांगौ? आंनावनो बेसेबां दङ गानख' हायि जासे। आरो आंलाय मालायनि गानखान्दा आन्दारपेन्टखौलाय मानो खावना लाबोलाबायनांगौ जाखो? बेबो आरो नोंनि फिसासा आन्दारपेन्टआलाय आंनियावलाय बोरै जानांगौ जाखो? आरो मा कम्पानिनि होन्दोंमोनलाय? आपेल कोम्पानिनिसो आन्दारपेन्टमोन, गांसेयावनो 50,000 लायो। बेखायसो आङो सिखावा खावना लांनायखाय गोमानायखाय नागिरनो फैदोंमोन आं नोंखौ लांबाय बायदों होननानै। ए भगबान, मा जागोनलै नोंजों? नैबे बुन्दाया सिखावब्लाबो बेफोरबायदि माल बुस्थुखौ सिखाव खालामनानै गानग्रा नङालै। मालायनि गानखान्दा बुस्थुफोरखौ सिखावब्लाबो आं बेफोरखौ गानग्रा मानसि नङा, मिथिबाय गेन्द्रि? हा, नोंनोलाय सोर सैमा बुन्दाया आंखौ खावना लांदों होननानै खोन्थादों? रावबो खोन्थायाखै, थेवबो आङो नोङो गामियाव दाउ अमा बोरमा सिखाव खालामबाय थायो नालाय, बेखायनो आंनिबो आन्दारपेन्टखौ खावनानै लांबाय बायदों दां होननानै सोंनो फैदों आरो। दाम गोसाथारनिमोन नालाय, गोमाबायबा बिखा बिख्लोखौनो खावसे गोमानाय बायदि मोनथारलायो आंहा। ओइ गेन्द्रि, बिदि जानला मोनला गामियाव दाउ अमा बोरमा खावग्रा होननानै माबा मोनसे माल बुस्थु गोमाबानो आंखौ खावनानै लांदों होननानै आंनियाव सोंनो फैबाय थानाङा दे। मा सोंनो फैनायनि गाज्रि मोनदों नामा? सिखाव मानसि नालाय सोंखागोनोखा, माबा मोनसे माल बुस्थु गोमाब्लालाय सोङालासिनो थानो हायो नामा? दे दे, जेबो गाज्रि मोनाखै। आं सिखाव मानसि नालाय सोंनो फैनायावलाय माखौथो गाज्रि मोननांगौ जाखो? ओमफ्राय नोङो बे गांसे आन्दारपेन्ट गोमानायखौनो नागिरबाय थासिगोन नामा लासिं सिंनो? दोनदोलै गेन्द्रि बेफोरखौ नागिरबाय थानायखौ, नांगौबा नोंनो आङो गांब्रै गांबासो बायनानै हरगोन। बेखौलाय 20 थाखा 30 थाखायावनो मोनोना। नाङा आंनो नोंनि बे 20 थाखा 30 थाखानि आन्दारपेन्टखौ। नांगौबा गानालासिनो थागोन, थेवबो नोंनि बे 20 थाखा 30 थाखानिखौ नाङा आंनो। थांसैबो आङो, माब्लाबा सोरनिबा न'फोराव बे आपेल कोम्पानिनि आन्दारपेन्टखौ नुबोला आंनो खोन्थाहरबानो जाबाय। ओइ गेन्द्रि, 20 थाखा 30 थाखानियानो मोजांलै, मानो इसिबां दाम गोसानि नांगौ नोंनोलाय?